थांगासिनो आं बिबारि नोंसानाव थांनानै आङो नोंनि आथिङाव हमनानै खुलुमहैगोन। नायनि आंबो नों आंखौ बोरै निमाहा होनो हाया नों आंखौ निमाहा होथारनांगोन। नै आं थांगासिनो नोङो आंनि अनगा नोङो रावनिबो जानो हाया। हेलौ आयै। औ माबा फैबायना? औ आयै आं न'आव थांगासिनो आङो गाबोन मोनहैगोन। ए आबा मोजाङै फैदे। औ जागोन आयै आंथ' मोजाङैनो थांगोन। नाथाय आयै मोनसे खोथा। मा खोथा? आयै आङो न'आव मोनहैबाथाय बिबारि लाहानाव थांगोन दे। मा बिबारि लाहानाव? बिबारि लाहानावलाय मानो आबा? आयै आंखौ बिबारिया खेरखौनो खालामला मोनथिगौ ना? बेसेबा निमाहा बिबाय थेवब्लाबो आंखौ बियो निमाहा होआ। आरोथ' गोदान गोसथोनायसो जाबावबायनो। नाथाय आयै आं बिखौ रावखौबो लानो होआ। आंनिसो बियो आंसो हाबा खालामगोन। आबा नोंनो बेखौ नांलानोबा नों दा बेखौ जबरदस्ति खालामना मा मोनगोन? गोदान गोसथोनायबो लाबायबा नोंखौलाय दा अबाव लाफिननो दे नोङो बिसानाव थांबानोखि। ओहो आयै आंखौ बियो लाथारनांगोन। आं थांनानै बिनि आथिङाव खुलुमगोन। मा जाम्बा जाम्बा खोथा बुंदों नोङो आबा? मानो खुलुमलाबायनो? नोंहा मा सिख्लाफोरनि आंखाल नांदों नामा? बुहुमाव सिख्ला गैया जाबाय नामा इहाय नोंहाबो आबा? बेखौनो नांजाबाय थादों नोंबो नोंखौ नांखालानोबा? नाथाय आंनो नांगौ आं जेबो मिन्थिया आयै। जिखिजाया आयै नोंबो आंजों थांफानांगोन। आङाहाय आबा आं थाङा आरो नोंखौबो थांनो होआ आङो। मा बिलाय आथिङाव हमना खुलुमलायनाय? नोंनि फारसे जुदि जेबो गैखालायानोबा बिनि गोसोआव? दङबाबो गैयाबाबो आंनो नांगौ आयै। आंनो गुबुन सिख्ला नाङा। आंनो बिबारिखौल' नांगौ। आयै बुजिलै एसे बुजि। नङा आबा नों मानो बुजिया? नोंनि थाखायनो आङो बिबारिनिख्रुइबो बांद्राय समायनासिन गियानिसिन हिनजाव नागिरना होगोन। नों गारदो आबा नों बिबारिखौ बावलांदो। आं बुंदोंना आयै आं बिबारिखौनो हाबा खालामगोन। बिबारिनि अनगा रावखौबो नाङा। मा बुजि मोना ना मायो? दोन आं थांगासिनो गाबोन मोनहैगोन। आरो हागौबा बिबारिखौ फन खालामना दोन समफोर बिसानाव थांगोन होननानै। मा? आयै आं जेबो खोनासंनो गोसो गैला। जिखिजाया आंनो बिबारिखौ नांगौ। आं बिबारि लानि न'आव थांनानै बेखौ खुलुमहैगोन। आथिं हमनानै खुलुमहैगोन आं। दे आयै दोनथ' आं थांगासिनो। मा जाबावगोनहाय बेजोंबो? मानसियानो मानो बेफोरबायदि जालांखो? मोनसे टाइमाव जुवानि फाग्ला जादोंमोन ओमफ्राय दा नै बिबारिनि फाग्ला जालायबाय। सनि ग्रहफोरानो नांबाय बायदों खोनाहाय। नङाबा बेफोरबायदि नङामोनथ' फोजोंसारा। हाबाब माबा आथिङाव हमनानै खुलुमलायनो ओंखारदों माथो। जेनेबा बे बुहुमाव सिख्लायानो गैला। लैथोस्रि खोनादोंना खोनायाखै? मा नोंबो नोंसा आदा रखम फाग्ला जानो नागिरदों नामा? नोंबो न' सिङाव थानानै मबाइलखौल' नायबाय थाग्रा जादों र'। खोनादोंना खोनायाखै? मायो आंखौ लिंहरदों ना मायो? नुदे नोंबो फाग्लि जानो नागिरदों ना मायो हा नों दाबायसि? आया आंहालाय मा जालायखो? मा फाग्लि जाखो आङो? नोंसा बिदा मोजाङा न'आव फैबाय दङ गाबोन मोनफैगोन नो। ओमफ्राय मालाय बिबारि लाहानाव थांनानै बिबारिनि आथिङाव खुलुमहैगोन नो। मा? बिबारिनि आथिंखौ खुलुमहैगोन? नाथाय मानो? मानोहाय फाग्ला जाबाय आरो बिबारिनि? मानसियानो मा ग्रह नांखोहाय बेबो? मोनसे समाव जुवानि फाग्ला जादोंमोन ओमफ्राय नै दा बिबारिनि फाग्ला जालायबाय। आंहासो मा खालामगोन मा खालामा मोनलायलांबायहाय। ओमफ्राय बिबारि लाहानाव आंखौबो लिंहरदों थांनो। आं थाङाहाय आं थाङा। लासिंसिंनो माबा थांनानै बिबारिनि आथिङाव खुलुमहैगोन नो निमाहा बिगोन नो। आयु फाग्ला जामारबाय खोनाहाय आदाया। मालायबा गोदान गोसथोनाय लाबायनो आदाया मा मोनबाय दङ? बोसोरसे ज्राब गारना दोन्दोंमोन माथो बेखौलाय। ओमफ्राय दालाय मानो नांगौ जाफिनखो? मालायबा गोसथोनाय लाबायानो। मानियाहाय बुजायबाबो मानिला। मानसियानो माबा अख्रा जालांबाय। अख्रा नङा माथा गरम फाग्ला जाबाय। टेनसनहाय बे सासे गथ'आनो आंखौ जोबोद टेनसन होबाय। सोरनिबा नोजोर नांखो माबा जाखो मोनथिला दे आरो। आंहा सानबाबो सानख'नोनो हाला। आथिङाव हमना खुलुमहैगोननो लासिंसिं। जेनेबा सिख्लायानो गैला बे बुहुमाव। आं बुंदोंआनो बिबारिनिख्रुइबो बांद्राय समायनासिन मोजांसिन सिख्ला नागिरना होगोन होननानै नाथाय मानिया। बिबारिखौनो नांगौनो। लाजियाबोहाय बिमानि सिगाङाव बेफोरखौ बुंनोबो लाजिला। आदाजोंबो मा जाबावनो मान सनमान गासैखौबो थांजोबहोजोबगोनहाय बियो। मान सनमानथ' खेबसे थांहोबायानो नै आरो थांहोनो नागिरबावदों। नंमारगौ दे आदाया मा भुगिनां होबाय जोंफोरखौ। न' बस्ति गासैखौबो फानजोबहोबाय। ओमफ्राय दा आरो नै हिनजावनि फाग्ला जालायबाय। लाजिनोबो रोङा साननोबो रोंला। खर'आनो दगसो जाना थाबाय खोना मानसिनियानो। ओमफ्राय नों थांफानाङा दे। थांथो गाबोनो थांथो। थाङाहाय मा लासिंसिंनो। आंनि सिगाङावबा बिबारखौ खुलुमना दिन्थिगोन आरो बियो लासिंसिंनो लाजियाबो खोना। आंहासो खर'आनो गुदुं जाग्लिजोब्बायहाय। नंमारगौ दे आदाया फाग्ला जामारबाय। थिलुखौ फन हरनि र'।
गाबोन न'आव फैगोन होननानै ओमफ्राय समफोर नोंसानाव थांगोन होननानै खिन्थाना दोनखानि र'। बिबारिया अबावबाफोर खारना थाहैथों। हेलौ टिल्लु, मा खालामदों? दङ नै, इउटुब नायबाय दङमोन र'। ओइ टिल्लु, मोनसे बाथ्रा खोनासंनाय। मा? ओइ फोजोंसार आदाया गाबोन न'आव मोनफैगोन ओमफ्राय समफोर नोंसानाव थांगोननो। मा? जोंहानावलाय मानो फैनो नागिरदों बेलाय फाग्लाया? बिबारि आब'जों माथो जेबो सोमोन्दोआनो गैलाबा। बिबारि आब' माथो सैखालायानो बेखौ इसेबो। मानो फैबावनो नागिरदों बेलाय? बेखौनोथ' आइयाबो बुजायदों, थेवबो मालाय बिबारिखौनो नांगौनो, बेनो बिबारि आब'खौनो नांथारगौनो। ओमफ्राय मा मोनथिगौना, नोंसानाव थांनानै बिबारि आब'नि आथिङाव हमनानै खुलुमगोननो मालाय, निमाहा बिगोननो। आयौ फाग्लाया, बिनिया ब्रेना मोजां नंमालालै। ओइ टिल्लु, नों हागौबा बिबारि आब'नो खिन्था, डाइरेक्टलि खिन्थायाबाबो बिदिनो खायलें खुलेंआ खिन्थाना दोन। माबा खारनो हो बिखौ, नङाबा आदाया थांगोन नोंसानियाव, दावराव खामहैगोन मोनथिगौना लासिंसिंनो। फाग्लाया साला मानो फैनो नागिरदों बियो? दा आंलाय मा होनना खिन्थानो देने आब'खौ? खिन्था, जेखिजाया खिन्था। र' मा जायो नायनि, सोग जाबालाय। आं बेफोरखौ जेबो मिन्थिया, जेखिजाया आदाया थांनानै दावराव खामहैगोन दे। नोंसोरनो लाजिनाय मोनगोन मिन्थिगौना, बोरैबा लासिंसिं मोनगोन नोंसोरनो। औलै, दा आं मा होननानै खिन्थानो? आं बेफोरखौ जेबो मिन्थिया, जेखिजाया नों एसे खायदा बाहायनानै खिन्थाबानो जाबाय। औ दे होमबा लाखिथ'नाय, आङो खिन्थाहैनि र'। दे। फाग्ला बोरनाया साला मा मोनफैनो नागिरदों? गोदाव सोराव जाम्बाबानो, माबा आथिङाव हमनानै खुलुमगोननो, निमाहा बिगोननो। दै आबालाय अबाव निमाहा होबावनोसि। मालायबा आब'नि गोसथोनाया मैयाल'सो फैनानै थांबाय, आथिङाव हमनानै खुलुमनो फैयो। जेनेबा आब'आ निमाहा होगोनसै आरो आब'आथ' इसेबो सैखाला। र' दा आङो मा होननानै खिन्थानो? डाइरेक्टलि खिन्थाबाबोथ' सोग जाखागोन। गोदाव सोरावलै, रागासो थिर थिर जोंनो ओंखारबाय आं। नंमारगौबो दे, मोनसे समाव जुवानि फाग्ला जादोंमोन, दा आरो आब'नि जालायबाय। दै मोजां मानसि नङालै बेफोरो। हा सिगालाय माथो मोजां मोनलै मानसिया, दा मा नांनायनि मानो एसेबां माथा गरम जालांखो? थै। ओमफ्राय खैदिनसो थागोन नोङो? मानोबा थांनोनो गोसो गैला माथो। नोंसानावनो थालांसै नामा खोथिया? आयौ औलै। औ थालांबानो जाबाय। ओमफ्राय मा खैदिन थामारगोन नोङो? साननै थाबावनोसै, ओमफ्राय समफोर नोंसानाव थांबावनोसै खेबसे, ओमफ्राय आरो बेनि उनाव थांसै। बे साननैखौना नोंनि थाखायसो थागोन आं, नङाबा गाबोनफोरनो थांगौमोन। नंगौ नामा? ओमफ्राय जोंहानाव थाङा? थौ आं नोंखौ लांफानि। नाङा दे, दा थांथ'वा, मालाबा थांगोन। मानो थाङा? जेबो बुङा दे जों आइया। आं दा थांथ'वा दे, दा लाजियो आङो। माखौबा? मालाबा थांगोन दे, दा थांथ'ला। दे। ओमफ्राय ओंखाम जाबाय? जाथ'वाखै र' नै, जानो जासिगोनसो। औ नंगौ नामा? दे होमबा जादो। दे होमबा ना, दा हर दै। दे जागोन दे। मा होनना खिन्थानो आं दा? आब'। औ मा ओंखाम जानोसै नामा? ओंखाम जाथ'वा दे। ओइ आब', मा फोजोंसारा नोंखौ फाग्ला रखम फन हरबाय थायो न' दाबो? औलै। ओमफ्राय आब', फोजोंसारा न'आव फैनो ओंखारदोंबा? औ, ओमफ्राय नोङो बोरै मिन्थिखौ? मैया नोंसोरनि रायज्लायनायखौ खोनादोंमोन आं। ओमफ्राय आब', बेथ' जोंहानाव फैनो ओंखारदोंलै। बेयो गाबोन नङाबाबोथ' समफोरबाबो जोंहानाव फैगोनलै। आब' नोङो हागौबा खारखुमाना थाहैथ'। नाथाय मानो? आब' फैनानै दावराव खालामफैबालाय? दावराव खालामनो हो आं बेखौ। आं दरजा फांथेना थागोन, आं न'निफ्राय ओंखारनानै थाङा आं बाहेराव। आब' नोङो बोरै ओंखारालासिनो थानो हानो? नोंथ' ओंखारथारनांगोन ना। ओमफ्राय आब', नोंखौ जुदि बियो फैनानै निमाहा बियोबा, जेनेबा नोंखौ जुदि खुलुमोबा बियो, आथिं हमनानै जुदि खुलुमोबा, मा जागोन देनाय? धै आं खुलुमनो होआ बेखौ। थेवब्लाबो आब' जुदि खुलुमोबा मा जागोन देनाय? नोङो बिनि गोदै रावाव गलिलाङाथ'? ओहो, गलि साबा आंनो बेखौ नांखाला होनबा। हाजार आंनि आथिङाव हमना खुलुमबाबो, आंनि आखाइ हमनानै खुलुमबाबो, ओहो, आं बेखौ निमाहा होला। आरो आङो बिनि गोदै रावाव मालाबाबो गलिलांला। गलिलांनांला आब', गलिलांनांला। मानो होनबा दाथ' नोङो बिग्रायखौ गोसथोबायना, जोंहानाव फैबायानो बियो। नोङो जुदि बिग्रायखौ गारनानै बिखौ लाफिनोबा, खोथाया बोरैबा जागोन ना। बेनिखायनो आब' नोङो सोरनावबा खारना थाहैथ'वाखै मानो? आंनिबा बियो फैथारगोन। गाबोन नङाबाबो समफोर फैथारगोन बियो। फैथों दे, आंबो नायनि मा खालामो बियो, मा एक्टिं खालामो। मा सानदों बियो? जेनेबा आंनि आथिङाव हमनानै खुलुमनानै निमाहा बिबानो आं बेनो निमाहा होगोन।
बेफोरबायदि जायाना आंहा दा गुबुन मोजां मोननायानो दङो बिग्राय गैयामोनबाबो एसे बेलेगमोन देनाय आरो फैयालै बियो एसेबांबो साहस गैया फैनानै बियो आंनि आथिङाव खुलुमफैनो आंनिबा ओरैनोसो बुंबाय दं खोना बियो जेनेबा फैनो हागौ थेवब्लाबोलाय आथिङाव हमनानै खुलुमलायगोन ना बियो ओरैनो बांद्राय बुंबाय दं खोना ओरैनो बुङाखै खोनालै आब' मानसिया नुवाखै फाग्ला रखम जादों आंनिबा बियो फैनानै नोंनि आथिङावनो हमना खुलुममारगोन खोना गोलाव जालायनानै खुलुमलायगोन खोना जिमान गोलाव जानानै खुलुमबाबो बा गुसुं जानानै खुलुमबाबो आं बेखौ निमाहा होखाला टिल्लु आरो आं खारा बर'बो खारा गिनानै लाब गैया बेखौ मा टिल्लु नोङो बिनि गोदै गोदै रावाव आंखौ गलिगोन सानदों नामा सानाखै साननाया थेवब्लाबो आरो नोङो बिनि बाथ्राफोराव गोजावलांनोबोथ' हायोना मा नोङो फोजोंसारखौ लाफिनजानो गिसियो नामा गिनाय माने बा मानसियानो माथो माथा गरम टाइपनिसो बिलाय बबेबा टाइमाव जुवानि थाखाय फाग्ला जायो फैसानि थाखाय फाग्ला जायो आरो बबेबा टाइमाव आरो हिन्जावनि थाखाय फाग्ला जायो माबा मानसियानो माथा गरम टाइपनिखा औ माथो बुंबावनो आरो थेवब्लाबो गिनानै लाब गैयालै बेखौ आरो टिल्लु नों गिनाङा नों टेनसन लानाङा आंना बिनि बाथ्रायाव मालाबाबो गोजावलाङा जिमान गोदै गोदै बुंबाबो आं गलिलाङा औ आब' गलिलांनाङा नोङो ओंखाम जाथ'बा आङो नानिखौ एसे नायहैनि र' दिनै दोनदालायदोंमोन थां नाय थां बे आब'आबो साननैसो थाना थाहैथ'बा मा जायो फैनानै दावराव खालामफैबा मा जागोन दिनै